खुलुमबाय रायजो राजा आंनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बराय हरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिलाफोथार महकुमानि सिङाव थानाय भयामबेलगुरि गामिनि सासे आइजो गोमानानै दं पोस्ट अफिसआ भगबान गोमानाय आइजोनि मुङा रिहुति बानाय 2 बोसोर बैसो आरो हौवानि मुङा अजित बानाय होनना बुंदों बिसोरहा सानै हौवासा गथ'बो दं होननानै बुंदों थांनाय 27 मार्चनि मंगलबार बारायनिफ्रायनो मानसिया गोमाना दिनैसिम न'आव सफैयाखै होनना जोंनिसिम फोरमायहरदों मानसिया मंगलबार हाथाय जाहैनो होनना न'निफ्राय ओंखारलांदों होनना जोंनिसिम फोरमायहरदों हौवाया जोंखौ ब्रा ब्रा भिडिअ बानायनो खावलायबाय थानायलाय जों भिडिअखौ बानायनाय जादों नैबे स्क्रिनाव होनायानो गोमानाय सुबुङा बिनिखायनो नोंथांमोना मानसिखौ बबेयावबाफोर नुयोब्ला अबाफोर खनायाव हाथाय बाजार सहर सेन्टार बायदिफोराव नुयोब्ला अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय जों नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै अन्नानै भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गोमानाय सुबुंखौ नागिरनानै मोनफिनो गोजोन्थों नमस्कार मोर नाम श्री अजित बानाय और मोर गाँवर नाम भयामबेलगुरि शिला बरगरा माने कथाটো हल जुआ 27 तारिखे मार्चर 27 तारिखे मोर मानुहजनी बजार কৰিবলৈ যাম বুলি নিৰুদ্দেশ হৈ আছে আমি বজাৰ কৰিব যাম বুলি আজিলৈকে ঘূৰি অহা নাই গতিকে আমি পুলিচ প্ৰশাসনকো জনালো গোটেই বিচাৰি য'ত আলহী ঘৰ আছিল গোটেই বিচাৰি কোনো সন্ধান নাপালো গতিকে সেইভাবে আমি আজি ইউটিউবৰ জৰিয়তে যদি কোনোবা ৰাইজে দেখা পায় কোনোবা দেখা পায় আমাক জনাব আমি বিচাৰি ভাগৰি আছো এইজন মোৰ ল'ৰা গতিকে মোৰ মানুহজনী 2 সন্তানৰ মাক এটাটোৰ নাম ৰাজদীপ বানাই আৰু এইজন সৰু ল'ৰা মাধৱ বানাই গতিকে অনুগ্ৰহ কৰি ৰাইজক মই প্ৰাৰ্থনা জনাইছো যদি কোনোবাই দেখা পাইছে আমাক জনাব আৰু এই দুইজনে হল ছোৱালীৰ মাক আৰু দেউতাক গতিকে মই বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছো যে এই মানুহজনীক যদি দেখি পায় আপোনালোকে জনাই দিব বা থানাত আপোনালোকে জনাই দিব মই ইমানেই ক'লো